खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव जोङो लेंनानै लाबोदों सासे फावखुंग्रि, बर'नि बयजोंबो मोनथिजानाय बर'नि जाखांफुनाय सासे फावखुंग्रि आरो बिथाङानो जाहैबाय करिश्मा बर'। बे करिश्मा बर' बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। करिश्मा बर' बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो नागिरगोन नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होजेननाय? आङो बर' सावथुन मुलुगाव 2018 नि 2 डिसेम्बरनिफ्राय एक्टिं लाइनाव फैदों। बे बेलायावनो नोंथांनिफ्राय जोङो मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा जे बर' सावथुन मुलुगाव फैनायनि खोथाखौ माब्ला सानजेननाय? आङो 2014 निफ्रायनो बे थांखिखौ लादोंमोन। बर' सावथुन मुलुगाव आङो सासे फावखुंग्रि महरै सिनायजागोन होननानै आरो आं बे समनिफ्रायनो सानबोदोंमोन जे एक्टिं खालामनो चान्स मोनदोंमोनब्लाबो आं खालामाखैमोन। मानो होनोब्ला एक्टिं लाइनाव फैनायनि आगोलावनो आं एक्टिंनि क्लासफोर लाग्रोनो होननानै एसे आइडियाफोर लाग्रोनो होननानै सानगासिनो दंमोन। नोंथाङा दासान्दि बर' सावथुनाव नोंथाङा गोबां खामानि मावबाय। थ' नोंथाङा माबे थांखिजों बर'नि सावथुनाव खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय? आङो आंनि सावथुन मुलुगाव फैनायनि थांखिया जाबाय जोंनि हारिखौ सिनायथि होनो, जाहाथे जोंनि बर' हारिखौबो गुबुनफोरा मिन्थियो। बेबायदि थांखिजों आं एक्टिं लाइनाव फैदों। जोबोद मोजां थांखि नोंथांनिया, जों साबायखर बावो। गोजोननाय थाबाय। नोंथाङा जे बर' सावथुन मुलुगाव फैबाय, बे सावथुन मुलुगाव फैनायाव नोंथांखौ सोरबाफोर हेफाजाब खालामदोंमोन नामा? औ, आंखौ एक्टिं लाइनाव फैनायाव हेफाजाब खालामगिरियानो जाहैबाय आंनि फार्स्ट शर्ट फिल्मनि डिरेक्टर माइकेल मुसाहारि सारानो आंखौ हेफाजाब खालामदों आरो आं आंनि न'खरनिफ्रायबो गोबां सापर्ट मोनो। बेनि थाखायनो आं एक्टिं लाइनाव फैनो हादों। थ' माइकेल बिथाङा नोंथांनि माबे मोनसे गुनखौ नायनानै बा नुनानै नोंथांखौ जे बर' सावथुन मुलुगाव लाबोनाय जानाय? फार्स्ट टाइम अडिशन लादो जोंनि ग्रुपनिफ्राय जाय एक्टिं खालामगोन। एक्टिं खालामनो गोसो माने निउ फेसनि आर्टिस्टफोर नागिरदोंमोन, ओमफ्राय बेयाव आंबो गोसो दङ होननायलाय अडिशन लादों। ओमफ्राय अडिशनाव गाव फसायनाय मोनबाय आंनि एक्टिंखौ, बेनिफ्रायनो गावनि शर्ट मुभियाव आंखौ चान्स होबाय। थ' बे खेबाव जों बिथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन जे नोंथांनि गिबि सावथुना माबेमोन? आंनि फुल फिल्म हिसाबै हायनामुलि 7 ओमफ्राय लोखि सारा जावैसो बे मोनसे बोसोरावनो ओंखारदों आरो फार्स्टआ फुल फिल्म नङा, शर्ट फिल्मसो। बे जाहैबाय जावलिया बारनि रादाब। नोंथाङा जितु फिल्म मुलुगाव, बे सावथुन मुलुगाव नोंथाङा एसे गोदान होननानै बुंजायो। औ। अब्ला माब्रैहाय नोंथाङा बेखौ मेनेज खालामनांदों जे मोनथाम फिल्माव एक्टिं खालामदों? जावलिया बारनि रादाबा शर्ट फिल्म, बेखौ जों इउटुबाव हगारग्रोनाय जादोंमोन। ओमफ्राय बेयावनो माखासेफोरा आंनि एक्टिंखौ नायनानै लिंहरनाय जादों आरो। ओमफ्राय हायनामुलि 7आवहाय अडिशन लादोंमोन। बे अडिशनाव आं सिलेक्सन जानानै चान्स मोनदों। नोंथांनि जितु गिबि सावथुन जावलिया बारनि रादाब, बेयो नोंथांनि गिबि सावथुन। थ' बे गिबि सावथुनाव नोंथाङा जेब्ला खामानि मावदोंमोन, बे गिबि सावथुनाव खामानि मावनानै नोंथाङा माबोरै मोन्दांथि मोनदोंमोन? आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेनो फार्स्ट फिल्म नालाय आरो आं जाय थांखिखौ लाबाय थादो बे थांखियादि जाफुंनायनि लामायाव सफैगासिनो, बेखायनो आं जोबोर गोजोननाय मोनदोंमोन। बेबायदि नोंथाङा प्रब्लेमफोर मोनाखैमोन मा? जे एक्टिं खालामनाया मोनसे जोबोदैनो टाफ होननानै गोबां मानसियानो बुङो, नाथाय नोंथांनि बादिब्ला एक्टिं खालामनाया बेसेबां टाफ, बेसेबां गोब्राब बा बेसेबां गोरलै बेयो? गाव जाय थांखिखौ लायो बे थांखिया जेसेबां गोब्राबानो जा गुरैयानो जा, गाव मावनानै जोबोर मोजां मोनो। ओंखायनो आं एक्टिं खालामनायखौ गोब्राबबाबो आं जेबो गोब्राब बायदि साननानै लायाखै, नाजालांबाय थागोन आरो खालामलांबायबो थागोन। नोंथांनिफ्राय जोङो दा मोनथिनो नागिरगोन जे हायनामुलि जितु सावथुन, हायनामुलि 7, बे हायनामुलि सावथुन जितु 7आव नोंथाङा बोरै फैनो गोनां जानाय? आङो बांबुला फिल्म प्रडाक्सनाव खामानि मावनो जोबोर गोसोखामोन, मानोना बेयाव माखासे सिनियर आर्टिस्टफोर थायो। आङो गोदान हिसाबै बिसोरनिफ्राय माबाफोर सोलोंनो हागोन नामा, बेफोरबायदि थांखिजों आं जोबोर बेयाव खामानि मावनो गोसोमोन। खाफाल गोनां होननानै बुंनांगोन, निउ फेस एक्ट्रिसनि थाखाय अडिशन होनायलाय आं अडिशन हैदोंमोन आरो बेयाव सिलेक्सन जानानै आं खामानि मावनो मोनदों।
थ' जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनिफ्राय नोंथाङा मोनफ्रोमबो जितु अडिशनाव नोंथाङा पास जादों पास जानानै जोंनि बर'नि जितु डिरेक्टरफोरजों नोंथाङा सायख'जादों जोङो साबायखर बावो बड'लेण्ड खौरांनिफ्राय बे खेबाव नोंथांनिफ्राय जों मोनथिनो नागिरगोन जे दासान्दि नोंथाङा माबे फिल्म प्रडाक्शनजों सोमोन्दो दङ आङो दासान्दि बांबोला फिल्म प्रडाक्शन दाउ मैना फिल्म प्रडाक्शन ओमफ्राय बाथौ प्रडाक्शन दोहौ फिल्म प्रडाक्शनजोंबो बे बाराव आङो फिल्मनि शुटिं खालामगोन एग्रिमेन्ट जाखाबाय बे 2020 आव रिलिज जागोन फिल्मा बे फिल्मनि मुङा जाहैबाय मायाबिर नोंथांनिफ्राय जोङो मोनथिनो लुबैबावगोन दे नोंथाङा 2020 मायथाइयाव माबे फिल्माव नोंथाङा कन्ट्राक्ट जाबाय बा खालामगोन नोंथाङा 2020 आव आंनि फैनो गोनां फिल्मफ्रा दा मानि एग्रिमेन्ट जानायफ्रा दोहौ फिल्म प्रडाक्शननिफ्राय मायाबिर फिल्म ओमफ्राय थांनाय दा 2019 आव आद्रा जानानै थानाय लकेल दावदै फिल्माबो फैगौ बोसोराव नुनो मोनगोन आरो तब्ला बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां करिश्मा बर' बिथाङा फैगौ 2020 मायथाइयाव मोननै फिल्माव बिथाङा फाव खालामगोन थ' बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोना नेनानै थाथ'दो थ' नोंथांनिफ्राय जोङो मिथिनानै मोनबाय नोंथाङा दासिम 3 फिल्माव खामानि मावबाय थ' गिबिया नोंथां जावलिया बारनि रादाब आरो नैथिया जाबाय नोंथांनि हायनामुलि 7 आरो थामथिया जाहैबाय लोखिसारा जावायसो थ' बे 3 नोंथाङा जितु फिल्मफोराव जितु फाव खालामबाय बे 3 फिल्मफोराव फाव खालामनायनि नोंथाङा मोनसे ओरैबायदि मोनसे डायलग बुंनांगौ जाय नोंथांनि थाखाय जोबोद माने नोंथाङा सानो बेस्ट होननानै सानो आरोखि आङो रागा जोंनाय एक्टिंखौ जोबोर मोजां मोनो फार्स्ट हिसाबै आं बे शर्ट फिल्माव जावलिया बारनि रादाब जाय शर्ट फिल्म आंनि बेयाव मोनसे रागा जोंनाय एक्टिं खालामदोंमोन आंनि बयफ्रेन्डखौ माने रागा जोंनाय आं बे डायलगखौ होगोन ओइ नाब्ले फिथा नों आंनि बयफ्रेन्डनिफ्राय गोजानाव था दा नोंथांबा जों मोनथिनो नागिरगोन नोंथाङा जिहेते रागा जोंनानै बा रागाजों फाव खालामना मोजां मोनो दा नोंथांबा जों मोनथिनो नागिरगोन नोंथाङा पजिटिभ रलखौ लाना मोजां मोनो ना नेगेटिभ रलखौ लाना बांसिन मोजां मोनो आङो सासे आर्टिस्ट हिसाबै जिकुनु एक्टिंखौनो खालामगोन मानोना आंनिफ्राय जेबो बिदि माबा साननाय गैया जिकुनु आंनो डिरेक्टरफोरा जा रल खालामनो होयो आं बेखौनो खालामगोन बा पजिटिभ बा नेगेटिभ बेजों जेबो बाथ्रा गैया दा जोङो जेनेबा एक्टिंनि बेलायाव जों जेब्ला नाहरो खायसे गोबां चेलेन्जेसफोर थायो थ' जों मोनथिना मोनबाय नोंथाङा गोबां रागा जोंनाय फावबो खालामना मोजां मोनो पजिटिभ नेगेटिभ रल लाना मोजां मोनो थ' बे पजिटिभ बा नेगेटिभ रल लानाय बा रागा जोंनाय बा दुखु फोरमायनाय बेफोर जेब्ला रल खालामनाय बेलायाव जों जुदि नायहरो अब्ला नोंथाङा मा चेलेन्जेसखौ थारमाने अभारकाम खालामनो गोनां जायो आं बेफोरबायदि सानफ्लाङा मानोना डिरेक्टरफोरा जायखौ मावनो होयो आं बेखौनो मावनो माने ट्राइ खालामो हायाब्लाबो माने एक्टिं खालामनाय समाव आं बेफोरखौ जेबो सानफ्लाङा आरो माबे मोनसेया आंनि थाखाय टाफ आं बिदि जेबो फिल खालामफ्लाङा नोंथाङा बुंनो नागिरदों नोंथाङा जायखिजाया एक्टिं खालामनायाव नोंथाङा नेचारेलि खालामनो हायो बेखौ बुंनो नागिरदों नोंथाङा जिहेतु फिल्म मुलुगजों गोबाङैनो रिलेटेड नोंथाङा थ' नोंथांबा जों मोनथिनो नागिरगोन नोंथाङा मेथाइ मोजां मोनगोन ना मोनो औ आं मेथाइखौबो मोजां मोनो आगोलाव डान्स क्लास लायैनि आगोलावनो आं भकेलनि क्लासबो 1 इयार खालामनाय जादोंमोन आरो बेबादिनो दाबो सम मोनोब्ला गेजेर गेजेर मेथाइफोर रोजाबो आरो मेथाइ खोनासंनानै रिक्वेस्ट खालामगोन जे जोंनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिफोरनि थाखाय नोंथाङा दोंसे माने मेथाइ सुंद'यैबाबो रोजाबनानै जाहाथे खोन्थायो जों आं मोजां मोननाय दोंसे मेथाइ रोजाबनोसै दोंसेथ' नङा ससे एसेबां माने दा माने बिदि प्रेक्टिस खालामला नालाय रोजाबनायनि एसेबां गारांफ्राबो मोजां नंला थेवब्लाबो आङो नोंसोरो बुंबाय जेब्ला ससे रोजाबनोसै आङो मेम सुलेखानि मेथाइखौ ससे बिदिनो रोजाबनोसै आं बे मेथाइखौ मोसानानैबो जोबोर मोजां मोनो आरो न'फोराव थायोब्लाथाय ओरैनो रोजाबबाय थानो मोजां मोनो आरो बे मेथाइया एसे गोजाम अ फागुन फैबोला सोनाबनि बारा बारबोला सोमखोर महर लागोन मिथिंगा बिखाया हनै नायहर दावा बिरथिं बायदों जोंबो रंजाखांदों दावा बिरथिं बायदों
अ फागुन फैबोला सोनाबनि बारा बारबोला जोबोद मोजां थ' बे बुब्लियावनो नोंथांखौ जोङो सोंनो नागिरो नोंथांनो जुदि दा जोंनि बर' फिल्म मुलुगनिफ्राय सोरबाफोर नोंथांनो जुदि मेथाइ खननायनि जुदि खाबु होयोब्ला नोंथाङा मा खालामगोन आं मेथाइखौ रोजाबनो हानाय नङा मानोना आंहा दा बेबायदि मोजां प्रेक्टिस गैला बेखायनो आं मेथाइ रोजाबनो हानाय नङा आरो नोंथांनिफ्राय जोङो दिनै मोनसे जोबथि सोंथि सोंनो नागिरदों थ' नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव सोरबाफोर दानि गोदान गोदान सेंग्रा सिख्लाफोरा जुदि हाबनो नागिरोब्ला थ' बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा मेसेज होनो नागिरगोन आं बुंनो नागिरगोन जे सोरबाफोर एक्टिं लाइनाव फैनो बा माबा मोनसे रोजाबनायनि लाइनाव फैनो बुंनो थाङोब्ला जेरै जोङो लेखा फरायनायाव ग्रामारखौ जोंनो नांगौ बेबादिनो मोसानायानो जा रोजाबनायानो जा क्लासिकेल क्लास लानानै फैखा जाहाथे गाव पारफेक्ट जायो गावखौ थाबैनो माने डेभेलप खालामनो हायो एक्टिंआव फैनोब्लाबो एक्टिंनि वार्कशपफोर खालामनानै फैयोब्ला एसे सहस जायो आरो गावनि थाखाय आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे जाय थांखिखौ लागोन बेयो माने बेफोरबायदि क्लासफोर लाखानानै फैयोब्ला मोजांसिन बेखायनो आं बुंगोन सोरबाफोर एक्टिं लाइनाव फैनो बा रोजाबनाय लाइनाव फैनो क्लासफोर लाखानानै फैथों थ' बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर थाबाय जोंनि बड'लेण्ड खौरांजों नोंथांमोना थानायनि थाखाय थ' जोबथारनायाव जोङो बड'लेण्ड खौरांनि जानानै आं बिथां करिश्मा बर' बिथांखौ जों रोजासे साबायखर जासिबाय बिथांनि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव दान्दिसे सम नुजाफैनायनि थाखाय गोजोन्थों